अलंबा मा आदा नोंखौ आं फैजेननायनिफ्रायनो नुबोगासिनो दङ नों गाव खामायनाय रांखौ न'आवबो हरा आरो नों गावबो बाहाया मा खालामनो सानदों नोंलाय गैयाथ' आदा जेबोथ' खालामाखै नों आंखौ थगायनो दा साना अलंबा नोंहा गोरबोआव मानिबा दुखु दङ बेखौ नोंनि जानाय थानायावनो हमनो हायो बुं अलंबा नोंहा मा जादों बेयो जोबोद गोलाव जारिमिन आदा आं जायखौ मोजां मोनोमोन बिनि मुङा अनजालि जेरैनो मुङा अनजालि बियो बयजोंबो अनजायोमोन सानसे जों जिउनि मोनसे समाय लादोंमोन आदा जायखौ आं थैजासिम बावनो हानाय नङा अलंबार बै न'खौ नाहरनायसाय बेसेदि समायना नुदों वाव नंगौआनोथ' थारैनो जों सानैया बिदिनो जायोब्ला बेसेदि समायना जागोन बे सुदेम देराजोंनो सुदेम संसाराबो जोनोम मोनगोन बिब्दिबा नों नुमारगोनथ' बै सुदेम देराखौ आंनि जिउनि जोबथा हां थाजासिमब्लाबो नाजागोन आं नुनो अनजालि जों सानैनि बे सुदेम देराखौ नाथाय दा बियो गुबुनजों हाबा जासिगोन आदा नाथाय आं सिमांनि बै देराखौ नुथारगोन आदा जेराव आं अनजालिजों अराय गोजोनै संसार जानायनि सिमांखौ नुदोंमोन आदा आं बे सिमां देराखौ नुथारगोन आरो नेनानै थागोन फैगौ जोनोमसिम बेनिखायनो आंनो गोमाना नांगौ आदा आरो आं बे न'खौ लुनो हागौमानि जिरायनाय नङा आंनि जिउनि जोबथा हांनायसिमब्लाबो अनजालिनि अननायनि बै सिमां देराखौ नुथारगोन आदा हामबायसै अलंबा आं नोंनि गोरबोनि बाथ्राखौ बुजिनो हाबाय आं नोंखौ मदद होगोन नोंनि बै सिमांनि नेरसोनखौ लुनो थाखाय आदा नंगौ अलंबा नों खामानिखौल' जुरिजेनदो हाबाखौ बेयावनो खालामसै बसुमतारी नोंथां